हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरनाय जाबाय जायफोर फरायसा बिथांमोनाखि दिनै फोसावजानाय मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ मोजाङै मोजां उथ्रिसार जानो हाबाय। बिदिब्ला बिथांमोननि थाखाय आसाम सरकार थिंजायनिफ्राय जोबोरै मोजां खौरां बेखिनियाव ओंखारनानै फैदों। जायफोर फरायसा बिथांमोनाखि मोजाङै मोजां उथ्रिसार जानो हाबाय बिदिब्ला बिथांमोना नेक्स्ट स्टेप थामहिनबा जानो गोनां हायार सेकेन्डारि फार्स्ट इयारनि थाखाय बिथांमोननि जि एडमिशन माबोरै खालामनांगोन बबेयाव खालामनांगोन बिनि मोनसे खौरां आसाम सरकार थिंजायनिफ्राय फोरमायनानै होनाय जादों। बिदिब्ला बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेनि बागै गासै खौरांखौ आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। आसाम सरकार थिंजायनिफ्राय फोरमायनानै होनाय बायदिब्ला जायफोर फरायसा बिथांमोना दिनै मेट्रिक आनजादखौ मोजाङै मोजां उथ्रिसार जानो हाबाय बिदिब्ला बिथांमोननि नेक्स्ट स्टेपआ जाहैबाय हायार सेकेन्डारियाव एडमिसन खालामनायनि। बेखायनो जायफोर फरायसा बिथांमोना हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव एडमिसन लागोन बिदिब्ला बिथांमोना थोंजोङै लुबैनाय कलेजाव बिथांमोना एडमिसनखौ लानो हानाय नङा होननानै बुंदों। बेखायनो मा खालामदों आसाम सरकार थिंजायनिफ्राय मोनसे वेबसाइट बानायनानै होदों आरो बे वेबसाइटआव बिथांमोना सिगांग्रो रेजिस्ट्रेसन खालामनानै लाग्रोनांगोन होननानै बुंदों। बेनि उनावसो बिथांमोना गावनि लुबैनाय कलेजाव बिथांमोना एडमिसनखौ लानो हागोन होननानै बुंदों। बेवहाय फोरमायनानै होनाय बायदिब्ला मोननै वेबसाइट बेवहाय बानायनानै होदों। बे मोननै वेबसाइटनि मुङानो जाहैबाय दर्पण। बेवहाय बुंदों dorpan.ahsec.online.in बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना बेवहाय रेजिस्ट्रेसनखौ खालामनानै लानो नांगोन। बेनिफ्राय गुबुन मोनसे वेबसाइटआ जाहैबाय ahsec.assam.gov.in बे मोननै वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना रेजिस्ट्रेसनखौ खालामनानै लानो हागोन। आरो बेनि जि खानानै होनाय खालार बेखौ बुंदों दिनै थामहिनबा 7 जुन 2022 खालारनिफ्राय फैगौ 18 जुन 2022 खालारसिम नोंथांमोना बेनि गेजेराव बेवहाय रेजिस्ट्रेसन खालामनानै लानो हागोन होननानै बुंदों। बिदिब्ला नोंथांमोना बे मोननै वेबसाइटआव थांनानै जायखिजाया मोनसेनि गेजेरजों नोंथांमोना बेवहाय रेजिस्ट्रेसनखौ खालामनानै लादो। बेनि उनाव नोंथांमोननि जि एडमिसन जानो गोनां एडमिसन बेखौ नोंथांमोना गावनि लुबैनाय कलेजाव फारि फारि एडमिसनखौ लानो हागोन होननानै बुंदों। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। आरो जुदि मायाबाफोर सोंनो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामहरनो हागोन। आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानैनो नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दाबावगारदो।